दलसरगियारि सारा बे सारादु खुंफुं आफादनिबो चेयारमेन रुंसारि 2019 बर' हारिनिल' नङा बर' थुनलाइनि दलसरगियारि सारा बे सारादु खुंफुं आफादनिबो चेयारमेन रुंसारि 2019 बर' हारिनिल' नङा बर' थुनलाइनि जोङो बयबो मिथिखागौ जे थांनाय बोहैथि दाननि थांनाय 5 अक्ट'आव जोंनि बयजोंबो सिबिजाथाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि अजेन्द्र कुमार ब्रह्म रुंसारि जालांदों। बेनि अखानायै जोङो बे सालानि बाथौबारिनि बे बंगा बांगि होननाय बे फैलाव दैलु सेराव बावहाय मान होनानै बहाय फबनाय जादोंमोन आरो बेखालिनो जोङो सानदोंमोन जे बे गामिनि आरो बे ओनसोलनि रायजो राजानि हेफाजाबाव जोङो माबा मोनसे बहाय खालामनायनि जितु प्लेनिं जों सानदोंमोन। बे हिसाबै दिनै नोंथांमोननि मददाव गमामायै एसे खम समनि भितरावनो बेखिनिखौ मांखरसालिखौ बानायदों। बे जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो गेदेमा सुबुंखौ जों मान होनो हादों होननानै जोङो गोग्गानो हायो। बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो गासैनिबो बे ओनसोलनि आरो खुंफुं आफादनि बानजाय आफादनि गासैबो सोद्रोमा नोंथांमोनखौ साबायखर बावो। जोङो गेदेमा सुबुंखौ मान होनो हानायनि थाखाय आं मोनसे खोथाखौ खावलायनो लुबैदों। बेवहाय जों मिथिनायाव बे बिराद माने मोनसे बिलो आरो फोथार आरो बे एखेबारे दतमायाव थांनाय मोनसे लिंक रड लामा सेरावनो। बेनिखायनो आं बेखौ माने जोंनि जिहेतु बेहाय बे बारग' आफादगिरिखौ बेहाय फबनाय जाबाय आरो नोंथांमोननि मददजोंनो बे ओनसोलनि रायजो राजा बे गामिनि रायजो राजानि मददजोंनो बेहाय लाबोनानै फबनाय जादों। बे मांखरसालिनि माखासे बे माबाखौ जोङो बेखौ प्रिजार्भेसन माने रैखाथि होनानै जोङो इक' पार्क बायदि जों खालामनो हायो। बे खोथाखौ सिन्था खालामनांगोन बायदि आं सानदों आरो जोङो बारग' आफादगिरि दिनेश्वर ब्रह्मनि बे फबनाय जायगाखौबो जेरोखोम जोङो खालामनो हादों बेबायदिनो बेखौ रैखाथि होनानै जों खालामनो हायो नामा। आरो गुबुन गुबुन जायगायाव जों नुदों नोंथांमोना नुदों जे मुंदांखा मेथाइ खनगिरि लिरगिरि माने डक्टर भुपेन हाजरिकानि जितु जालुकबारियाव खालामदों। दा बिथांमोनहा बे मोनसे एग्जाम्पल होनानै खगेन महनफोरनिखौबो बिथांमोना खालामबाय मा कलाक्षेत्रनि बे माबायाव। दा बेबायदिनो जोङो बर' हारिया जोङो गोबां दैदेनगिरि बिदिनो जोंहा गोमालांदों। जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों थुलुंगाफुरिया दासिमबो बियो बिराद फेमास
बर्थमाननि थुलुंगापुरि बे बरागारिया बिराद फेमास बेयो नेटआव नायबाबो नुयो गुगोलसआव नायबाबो नुयो भारत बानियाव नायबाबो नुयो सब बे क्लासाव जाजोबदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे मांखरसालिया माने मोनसे इक' पार्क बायदि जानानै थाबाय आरो बेखौ गुबुन हादोरनि मानसिफ्राबो बाव फैनानै नायफैयो दा बेबायदिनो जोङो माखासे जोङो दहाय इउजिआव ब्रह्मआबो एसे बुंदों जे जोङो दैदेनगिरिफोरखौल' नङा जोङो थुनलाइगिरिफोरखौ जों मान होनायनि जिथु सानथौ बेखौ जों लाबोनांसिगौ आरो जोङो समाज सिबियारि माखासे मानसिफोर बेखौ जोङो मान होनानै जोङो माखासे खामानि मावनायनि समा फैदों आरो इयुन जोलैया जाहाथे बिथांमोननि जिथुनाखि सानथौ सानस्रि साननाय हनाय बेखौ माने उन जोलैया जाहाथे बे आगानजों सुरफालांनो हायो जों बेखौनो साननांसिगौ आरो जों नुनो मोनदों जे जोङो गोदोनि खोथाखौ बाद होनानै दानि जिथु निउ जेनेरेशननि जिथुनाखि दानि इनफरमेशन टेक्न'लजि जिथु साननाय हनाय बायदिसिना जोङो गोदो गेदेर मानसिखौ जोङो सन्मान होनो रोङामोन दासो जोङो सन्मान होनो रोंबाय जोंहा बिटिसि जों मोननायनि उनाव गोबां जोङो खामानि मावनायनि जोंहा खाबुखौ मोनदों आरो बिटिसि सरकाराबो मदद होगासिनो दङ गुबुन गुबुन बेलायाव दा जोङो बर' फिसा हिसाबै जेरावखि थाया मानो जेखि अर्गानाइजेसनावनो थाया मानो जेखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो बर' फिसा हिसाबै जोङो खौसे जानानै जोङो माबा मोनसे खामानि मावनो हायो नामा बेखौ सिन्था खालामनायनि समा फैबाय आरो लोगोसे जोङो गोबां जोङो ट्रास्ट कमिटि दादों जेरै बिहुराम बर' ट्रास्ट बिनेश्वर ब्रह्म ट्रास्ट बेबायदिनो जोङो बहुद ट्रास्ट दाबाय आरो बे ट्रास्टनि गेजेरजों जोङो बानेश्वर बसुमतारी ट्रास्ट बेबायदि अनेक जों ट्रास्ट दादों आरो बे ट्रास्टनि गेजेरजोंनो जोङो बै सुबुंफोरनि मावनाय दांनाय बायदिसिना सानथौ सानस्रिखौ जोङो बोसोरे बोसोरे बिथांमोननि जोनोम सान एबा थैनाय सानाव जोङो गोसोखांनो हायो नामा जों बे ओंथि जुदि खारोबा जोङो उन जोलैनो जोङो माबा मोनसे होनो हागोन बिथांमोननि जिथुनाखि बिहोमा बेखौ जोङो मिथिसार होनो हागोन होननानै जों सानो